बे प्रमद बर'नि सरकार फैनायनिफ्राय गोबां जायगाफ्राव बर'खौ होखारदों, न' बां सावनानै होखारदों, न' बां बुख्रुब सुख्रुब होखारदों। दा जोंनिखौल' मानो होखारो, मालायखौ मानो होखारा? साजेसन होनलोंदों प्रमद बर'मोनखौ, जे फेरेंगामोनखौ, नोंसोर बे मानसिफोरनि जिबना जेबो गैखाला, बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला, बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोदना सेथे सेथे बुथारजोबदो फेरेंगामोन। सोंलु फैदों। दा दिनै बर'खौल' मानो टारगेट खालामबाय थायो, मानो बर'खौल' होखारनो नागिरबाय थायो? दा जायगा जायगा बर'खौ होखारदोंबो। जिब जुनारखौ प्रटेक्सन खालामनानै दोनो, बिसोर निरापत्ता होयो। दिनै बर'फोरखौथ' साइडनि दिनावनो खुन ब्रिटिशनि समावनो 1886आव मोनसे हा हुनि आयेन बानायनानै जोंनो हा हुनि निरापत्तानि थाखाय बेब'स्था खालामना होदों। आरो बर'फ्राबो जायफ्रा हाग्रा हाबदों, जाहाथे गोदानै हा दाना जों बेखौ खावलायो। बे फरेस्ट रुलार जायनाखि एक्ट, फरेस्ट रिजार्भ फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आयेन बादियै जाहाथे गोदानै रावबो बे आयेनखौ सिफायनानै जाहाथे हाग्रा दाना। दिनै प्रमद बर'ना सिन्था खालामनांगौ जे दिनै बे गावनि माने माबाफ्रा फिसाफ्रा जुदि आलाय सिलाय जायोब्ला बे बिमा बिफानि नोजोराव बेसेबां दुखुनांथाव। दा चिरां जिल्लानि डिअ अफिसाव बै दाखालि 4 थारिखखालि सान्तिपुरनि सोनाबजाय अदालगुरि गामिनि गासै 300 न'खर बेखौ होखारनायनि जानाखि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लाहार फाहार खालामदोंमोन आरो 4 थारिखखालिनो बे अदालगुरि जायगायाव थांनानै जे बर' बुरि बुरि सानैखौ जे बे दाफनायाव बुलायनाय जों माने नुदों मिडियायाव। ओमफ्राय बेखौ लानानै आङो मा जामारदों, मैया 5 थारिखखालि आङो बे जायगायाव थांदों, लोगोफोरखौ लानानै नायदिंदों। दा बेयाव थांनानै आं गासिबो रिपर्टखौ लाना फैदों। दा बेखौनो आं दिनै चिरां जिल्लानि डिअ फनाव रायज्लायना फैदों। आंजों गोबां रायजोफोर दंमोन, दा बिथांमोनहा थांजोब्बाय। दा आसलथे बे जायनाखि अदालगुरियाव जानाय घटना, बे जायगायाव बर'फ्रा 2005आव थानायनि मोनसे डिअफनि माने लेखा दङ। बिसोरो बे जायगायाव 2005आव थादों, बिनि डिअफनि लेखा दङ। दा बे हिसाबै 2005आव थादोंब्ला जे नैबे फरेस्ट राइट्स एक्ट 2006 ओमफ्राय एक्ट रुल्स एन्ड गाइडलाइन्स बे लेखा बादिबा ट्राइबेलफ्रा 2005आव हाग्रायाव थादोंब्लाबो जेरावखि थायाखै मानो बिसोर थानो मोनो, बिसोरखौ होखारनो हाया। बिसोरनो हा हु होनांगौ, बिसोरनो लामा सामा बानायनांगौ, स्कुल बानायना होनांगौ। दा बेफोर बे आयेनाव बेफोर दङ। दा गथिखे बिसोरखौ होखारनो हाया। दा आं नैबे लेखाखौ मोनदों, नैबे 2005आव जायनाखि बिनि डिअफ चिरां जिल्लानि डिअफ, बे डिअफआ बे जायगायाव जे एनक्रस जादों, बे हाग्रायाव जे एनक्रस जादों अदालगुरि जायगायाव, बे होननाय रेकर्ड दङ। दा बे हिसाबै बिसोर थानायनि जायनाखि रेकर्ड, बे गभर्नमेन्ट रेकर्डआव दङ। आरो लोगोसे बिनि उनावबो बे जायगानि रायजो राजाफ्रा बेनि चिरांनि डिअफजों रायज्लायदों, रेन्ज अफिसारजों रायज्लायदों, आरो बिसोरबो बे जायगायाव थानायनि बाथ्राखौ बुंदों। थानो मोनगोन, थानो हागोन, जिपिएसबो खालामदों। आरो बिसोरनो माने बे जायगायाव गोबां माने भटार आइडि खालामनाय, ओमफ्राय गुबुन गुबुन डकुमेन्टस खालामनाय, बेखौ खालामनो हादों। ओमफ्राय पलिटिकेल लेभेलावबो दा जोंना माने बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लोगोसे फरेस्टनि इएम रन्जित बसुमतारीजों रायज्लायदों। आरो बिथांमोनाबो जे थानो मोनगोन नोंसोरो बे जायगायाव, नोंसोरनि लेखाल' थिग थानांगौ, नोंसोर 2005नि लेखा बानाय होनलायनायखाय बिसोरो 2005नि लेखाखौ बिसोरो खालामना लादों। दा बेफोरबायदिखौ नायोब्ला दा बे जायगायाव बिसोरखौ माने दोननाया बे फरेस्ट डिपार्टमेन्टआनो दोनदों। आरो लोगोसे पलिटिकेल माने तरफनिफ्राय बे प्रमद बर'मोनहा बिसोरनो इनकारेज खालामदों बेयाव थानो थाखाय।
दा बिसोर जुदि बेयाव थानो थाखाय इनकारेज खालामदोंब्ला थानो थिनदोंब्ला आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो थानो जुदि बुंदोंब्ला बिसोरखौ जुदि बे जायगायावनो थानायनि लेखा पत्र खालामनानै जुदि होदोंब्ला दा दिनै मानि थाखाय इभिकसन बेलाय मानि थाखाय बिसोर होखारनो नागिरखो दा प्रश्नआ बेनो दा गोरिब दुखि बर'फोर जेरावखि थाया नोङो 2005नि सिगां जुदि थादोंब्ला बिसोरनोथ' दिनै थानायनि बेबस्था खालामनांगौ बिसोरखौ होखारनोथ' बाथ्रा थानो हाया दा जोंनि मानसिफ्रा बे जायगानि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा थागिबि फिसा जों बे थागिबि फिसाखौ आलाय सिलाय दिनै दगमाव खालामना होयोब्ला जिबननि खुनु मोनसे माने स्टेबोल थानायनि बेबस्था जुदि खालामना होआब्ला दफा दफा खोथा बुङोब्ला नोंसोर बेयाव थानो मोनो एखमब्ला थानो मोना होननानै जुदि बुङोब्ला होखारब्रबनो नागिरब्ला बिसोरनि जिबना बोरै जागोन दा गोरिब मानसि बे गोरिब मानसिखौ जों अनाब्ला सोर अननो जों दा बिटिआर गभर्नमेन्ट मोनबाय बिटिसि गोदान सरकार फैबाय दा बिसोर जुदि अनाब्ला सोर अननो बिसोर अननांगोन ना आरो गोरिबखौ जुदि जों अननो रोङाबा गोरिबफ्रा जौगायाब्ला होनब्लालाय जाथिया बोरै जौगानो बेखायनो जोङो बे गोरिब गुन्द्राखौ जों बांसिन अननांगौ बिसोर असहाय मानसि बिसोर जेबो गैया बिसोरनो सहाय नांगौ बेनिखायनो जों बिसोरखौ बांसिन अननानै बिसोरनो जों सहाय होनांगौ बे जोंनि दायित्व जानांगौ दा खिन्थु होखारलाबायनो नागिरनाय बेथ' मोजां माबा नङा बे आरो इनहिउमेन कार्ज बेखौ होखारलाबायनो हाया दा अबयसे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बुंदों जे बिसोरखौ दस्रा जायगायाव माने बोखारनानै लानानै दोनहैनो बे बाथ्रा बुंदों दा जायगा मानसिया जों जेराव थाखाबाय जोङो बे जायगाखौ नागारा बे बाथ्रा बुंदों आरो मोनसे माने सोंलु फैदों दा दिनै बर'खौल' मानो टारगेट खालामबाय थायो मानो बर'खौल' होखारनो नागिरबाय थायो दा जायगा जायगा बर'खौ होखारदोंबो बे प्रमद बर'नि सरकार फैनायनिफ्राय गोबां जायगाफ्राव बर'खौ होखारदों न' बां सावनानै होखारदों न' बां बुख्रुब सुख्रुब होखारदों दा जोंनिखौल' मानो होखारो मालायखौ मानो होखारा दाथ' बे ओनसोलाव बे हाग्रा ओनसोलाव बिराद बुरजा माने गुबुन जाथिफोर बाहेरानि मानसिफोर बेबो जों जायगानि मानसि नङा बेबो जोंथ' बर'फ्रा बे जायगानि आसामनि थागिबि फिसा जों बे आसामनिफ्राय बबेबा खना जायगानिफ्राय फैनानै जायगा नागिर नागिर थाफैनाय जानो हागौ मिक्स जानानै थाफैनाय जानो हागौ खिन्थु जायफ्रा बाहेरानि थारिखै आसामनि नंथ्रा भाषायाबो गोदान एखेबारे बुजिनो हाया जों झारखन्डनि फैनाय दङ जेरै छत्तीसगढ़नि फैनाय दं मानसिफोर दङ दा बिसोरथ' 2005नि फरेस्ट जायनाखि नैबे डुवेलार्स एक्ट बे फरेस्ट जायनाखि राइट्स एक्ट बेनि माबायावथ' बिसोर गोलैया आउटआवबो बिसोरथ' गोलैया बे आयेन बादिब्ला फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आयेन बादिबा बै जायनाखि गुबुन गुबुन जाथिफोर थाफैदों हाग्रायाव बिसोरनि थानाया मोनथाम जेनेरेसननि सिगां थानाय जानांगौ जेराव मोनथाम जेनेरेसन बा मोनसे जेनेरेसन 25 बोसोरफोर लादों दा 25 बोसोरब्ला मोनथाम जेनेरेसन बा 1930 जायो दा 1930निफ्राय बे जायगायाव थानाय जानांगौ दा जोंथ' नुजोबदोंना गासिबो बे हाग्रायाव खुनु रावबो 1930निफ्राय थायाखै थादोंब्ला बे जायगायाव गोदो साहिबफोरनि दिनाव बर'फोर थादों बर'फोर बादै खुनु रावबो दा जायफोरखौ बुंदों आरोखि सावथालखौ होनना बुं बे उरावफोरखौ होनना बुं बा नेपालि होन बांगाल जुंगाल जायखौ जाथि होनना बिसोर रावबो गैयामोन बे जायगायाव अब्ला दिनै जायफ्रा थानो मोना बिसोर थागासिनो दं दिनै आरो जायफ्रा दङ बिसोरथ' बावाखै बुंनो थांब्ला नै बावथाखै सोरबा रिसेन्ट बे 2005नि जानाखि माने गाबनाय नुयोब्ला सोरनि फिसाफ्रा बेखौ सैज्य खालामगोन दाथ' बे होखारोब्लाथ' बिदि अबस्था जागोन बिसोर न' बां गारना खारनांगौबा न' बां माने बुख्रुबना ओंखारजायोब्ला बे अबस्था जागोन दा बिसोर मा खालामनो दिनैलाय दा नोंसोर थानोबो थिनो आरो होखारनोबो नागिरो नोंसोर लेखाबो बानायहोयो डिपार्टमेन्टआबो आरो गावसोरबो बिटिसिनि सरकाराबो फेरेंगामोनाबो थानायनि मोनसे लेखा बानाय होनना बुङो लेखाबो बानायनानै लाबाय दा दिनै थेवबो होखारनो नागिरब्ला मा खालामना जाबावनो बिसोरलाय मा खालामना जाबावनो आं ओंखायनो मोनसे माने साजेसन होनो लुबैदों प्रमद बर'मोनखौ जे फेरेंगामोनखौ नोंसोर बे मानसिफोरनि जिउआ जेबो गैखाला बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोदना सेथे सेथे बुथारजोबदो फेरेंगामोन आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैयो प्रमद बर'मोन नोंसोर ओरैनोबो बोसोरफ्रामबो एंक्रजार्स माबा माबि होननानै गावथारलायगासिनो दं एखेबारे सोरखौबा न' बां सावनाय सोरखौबा गावथारनाय बे खालामगासिनो दं जे खालामदो नोंसोर बेखौ खालामनाया स्रा जाथोंसै जोबथोंसै समयसा आरो जों रायजो राजाखौ खालामनो लुबैदों बे हाग्रायाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो नोंसोरबो गथायहैदो बिसोरनो बे फेरेंगामोननो प्रमद बर'मोननो गथायहैदो गोदनाव सेथेना बुथारथोंसै दा बेनो दा नेसनेल पार्क वाइल्ड लाइफ सेंसुरि खालामनो होनना बुंदों दा वाइल्ड लाइफ सेंसुरिखौ 2024आवसो डिसिसन लादों दा 2024नि सिगांसो दंखायोब्ला दिनै नोङो 2024आवसो बे मानसिफोर थानाय जायगायाव बर'फोर थानाय जायगायाव नों बोरैहाय वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो फालाय
बेथ' कुइसन जागोन ना दा 2005आवनो बिसोर दंखायो जेनेबा रेकर्डआ दंखायो जेनेबा लेखा दंखायोब्ला अब्ला जों 2024आवसो बोरैहाय माने वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो फालाय बेथ' दुखुनांथाव बानायथों जोंहा दुखु गैया माने जिब जुनारफ्राबो थांनानै थानांगौ जोङो हाग्रा बंग्रा जोङो नांगौ हाग्रा बंग्रा गैयाबा जा रिजार्भ फरेस्ट गैयाबा थांनानै थानो हाया जोंनि आंगो लोगो रिजार्भ फरेस्टआ दा जिब जुनाराबो जोंनि आंगो लोगो थांना थानो बिसोर नांगौ बिसोरनोबो सेंसुरि नांगौ वाइल्ड लाइफ सेंसुरि नेसनेल पार्क खालामथों जोंबो नांगौ खिन्थु दिनै बर'फ्राबो मोनसे प्रटेक्सन दंमोन ना मानो बेखौ सिन्था खालामदिया बर'फ्राबो प्रटेक्टेड क्लास प्रटेक्टेड जाथि जेरै जिब जुनारखौ प्रटेक्सन खालामनानै दोनो बिसोर निरापत्ता होयो दिनै बर'फोरखौथ' साइडनि दिनावनो खुन ब्रिटिशनि समावनो 1886आव मोनसे हा हुनि आयेन बानायनानै जोंनो हा हुनि निरापत्तानि थाखाय बेब'स्था खालामना होदों जोंनो प्रटेक्टेड जों जाथि होननानै जोंखौ माने प्रटेक्सन बेब'स्था खालामना होदों आरो बे हा हुनि आयेन 1886खौनो आरोबाव 1947आव गपिनाथ बरद'लैनि समाव एमेन्डमेन्ट लाबोनानै बेखौ सेपारेट ट्राइबेल बेल्ट ब्लक खालामना होदों दा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंनि प्रटेक्टेड एरिया बेयो जोंनिनो बे प्रटेक्सननि बे माने एरिया बियो जों प्रटेक्टेड क्लास दा जिब जुनारखौ जेरै प्रटेक्सननि थाखाय बेब'स्था खालामनानै दोनो एरिया खालामदों जोंनोबो एरिया खालामदों बे एरिया दिनै मानो बायफ्ले जिफ्ले जाखो दा कुइसना बे दिनै जोंनि सरकारा बहा थैनानै दं मानो बेफोरखौ नोजोर लादिया बेफोरखौ जुदि जों प्रटेक्सन खालामना होयोब्ला जों बे जायगायाव जुदि प्रटेक्ट जानानै जुदि थायोब्ला जोंनि हा हुआ निरापद जायोब्ला जों मानो आलाय सिलाय खारलाबायनो मानसिया आलाय सिलाय जानो खारो नामा मानसिया थांनानै थानो थाखाय लामा नागिरो मानसिया आलाय सिलाय जानो थाखाय लामा नागिरा दा दिनै जों जुदि थांनानै थानो लुबैनानै जुदि दिनै खारबाय बायदोंब्ला बे दायनिया सोरनि जोंनि हाखौ मानो निरापत्ता होआखै हो दिनै ट्राइबेल बेल्टआ गैला बायफ्ले जिफ्ले जाजोब्बाय लाख लाख बिगा दिनै गुबुन जाथिया जोंनि हाखौ सेनानै लाफैजोब्बाय जोंनि जायनाखि एरियामोन प्रटेक्सननि जा एरिया दंमोन प्रटेक्टेड एरिया बे ट्राइबेलफोरनि बे दिनै बायफ्ले जाबाय गैलिया जेबो जों बहा थाबावनो दालाय जों बहा थांबावनो जोंनो प्रटेक्सन हो जों नांगौ बे बेल्ट ब्लकनिफ्राय इसिबां दङ ओंखारजोब मानो ओंखाराखै आरो आयेनबो दंखायो जोंहा बेल्ट ब्लक प्रटेक्सननि आरो लोगोसे 2018आव आरोबाव माने हाइकर्टआ अर्डार होबावबाय जे ट्राइबेल बेल्ट ब्लक इसिबां माने एंकर जादों बेखौ होखारजोबनांगौ होनना बुंदों दिनै सरकारा मानो बिनि इनिसियेटिभ लायाखै होखारजोब ओमफ्राय होखारजोबनानै बे हाग्रायाव इसिबां बर'फोर दं जायफ्रा इलिगेल हाबनानै दं लाबोजोब दोनफै जों मोजां मोनगोन आरोखि बिदिब्ला अब्ला ददसेबो बिफां फांसेबो हाग्रा दाननाय नङा रावबो दा आं खावलायदों जोंना बे बिटिआर सरकारा बेखौ खालाम माव आरो ट्राइबेलफ्रा जेराव दासिम दं जेराव जेराव थादों बेफोरनो हा हो 2005आव जायफ्रा हाबनानै थाबाय हाग्रायाव बेनो हा हो बिसोरनो थानो जायगा हो लामा सामा बानायना हो न' बानायना हो बेखौ जों लुबैयो आरो बर'फ्राबो जायफ्रा हाग्रा हाबदों जाहाथे गोदानै हा दाना जों बेखौ खावलायो बे फरेस्ट रुलार जायनाखि एक्ट फरेस्ट रिजार्भ फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आयेन बादियै जाहाथे गोदानै रावबो बे आयेनखौ सिफायनानै जाहाथे हाग्रा दाना जों बेखौ खावलायदों रायजो राजाफोरखौबो